amoni bangai sarkar bahadur no sukabo daiti rinanto daiti jodi se riya Tripura onek violence sung mano o violence sung khaika dai sabo sung kaje tabu বর্তমান সরকার চালক নাই বড় সব দায়বার सान नादी जों तिन तान कारणे जों रोमान स्क्रिप्ट साना नाका जों रोमान स्क्रिप्ट बाय मानखाय बा खायजाखाय जों बेलायखे एग्जाम दङ सिनानि बेलाय सिनि माने आसु कठिन याता बेलायखे जों बांला स्क्रिप्ट बाय सिनायखे बेलाय सिनि बरनि कठिन नथाव এই কারণে जों दीर्घ বছর ও रोमान स्क्रिप्ट सानलाय माने তিনি सानलायते अब তিনি कताल इशुया बहुत कचाम इशू তিনি अवनति सारा त्रिपुरानि बरन 19 दफा ट्राइब त्रिपुरा सारनो ताबो अब हायके बिरमान नारि दंखा तां मले তিনি नायदि जोंनि छात्र गोबां माताबो आसुक তিনি 8 9 10 11 12 कलेज अब हाय फरायनाय गोबां তিনি साया नुया कारे তিনি या कारे तै निजेनि कम मानि कमनो माननानि बागे তিনি अब हायके তিনি सबा खायले मा दं তিনি हाफाङो ताबो तुइ तनै सरकाराव अब बुजिना नांमानि किन्तु बुजिया बर তিনি अर जागा थंगै दं তিনি रिनाय खोना रिनाय वैसाखे बोले रिसनाय रोमान स्क्रिप्ट खायमानाय ते बांला स्क्रिप्ट खायमानाय तै वैसा साफियाका टोटली रोमान स्क्रिप्ट बद्द अब ताम अबनि जवाब साबरिनाय তিনি नायदि जों अब मानि कमनो सानानै बांगिसे जों आसुक जे सबा खालाय तना नांखायखा थिनांगो सिनि लामा तामनाय सिनि भबिष्यत ताम जों अबनो नायखायखा बेलाय किरिमा संसा आमोन बागे তিনি जों त्रिपुरा मथानि उनिफनो তিনি उइन्स पार्टी TISF बरन जों लगे मारिखा बाध्यता ताङै सिनि फ्यूचर सिनि नेक्स्ट जेनेरेशन बर करिखा जों तामबा बरन तो जेनेरेशन तंना नाव তিনি जेनेरेशन तो जेनेरेशन करिखा सिनि भबिष्यत तामना এই কারণে তিনি जों हा कलिरि जों ताबु सारा त्रिपुरा अबहायखना जों ताबु सबा खालाय दं তিনি जों सारिन जरा जदि से खानायखा जों अर जत चानानि नुनानि थुनानि जत व्यवस्था दिन रात 24 घंटा रोमान स्क्रिप्ट मायसा তিনি अ लामानो जों फियोगिया शुधु अमरपुर टियारि मायनांगिया सारा त्रिपुरा अबहायखे हाईवे रूट दङ कटर आसाम आगरतला रूट दङ रेलवे दङ তিনি বিভিন্ন अबहायखे स्टोरेज जागा दङ তিনি जों याकाया आमनि बांगे सरकार बाहादुर न सुकाबो दाइति रिनांथ दाइति जदि से रियाखा त्रिपुरा अनेक भाइलेंस जों मानो अ भाइलेंस जों खायखा दाय साबो जों काजे ताबो बर्तमान सरकार चालक दंनाय बरन जों दायबार तरिनाय किन्तु जों अर कायसा सानानै मुसबो तिनि कगनो त्रिपुरा सानि बा रोमान स्क्रिप्ट साजायां दंनाय बा बुजियां दंनाय बेंगली किसु अंश दं किन्तु जों बरनि रोमान स्क्रिप्ट बादे बांला स्क्रिप्ट बागे जों कखनो बिरोधिया बरनि बाथाय बर सातु बर सानांगिया सिनि माथानि जों सानानब्ले এই কারণে তিনি जों টিয়ারি माइराव जत जों त्रिपुरा माथानि लिडार तुइ ते TISF जों लगेरि जों तिनि अर सबा खालाय दं आबनि बागे नायदे जों नायसावै दं खोनाय दं दाइतिनो जों रिजानि उनथं आबनो आनि ककचाम हामबाय नायदे अर जागाव रोमान स्क्रिप्ट शुधु त्रिपुरा सानिया माने त्रिपुरा मथा बा TISF बिया रोमान स्क्रिप्ट अब जत मन्त्रि नि बसाबु त्रिपुरा सा MLA नि बसाबु त्रिपुरा सा जत से त्रिपुरा सा किन्तु बिनि बसाबु रोमान स्क्रिप्ट नांसै তিনি बुजिलिया ना आगामी दिन बाध्यता बुजिनाय आर बरन ककचाना मुसो नों अर जागाव पार्टी तुइ जदि से स्क्रिप्ट रन खालाय दं खायखा आबले निनि बु खति नों बुति पासाबले नों मन्त्रि जेसो अफिसार बन्दे नों तिपासा नो आबुसि आं बरन ककचाना मुसो आबन बागै न नरगो फाइदि लगेव जों सापोर्ट खालायबायदि जों नरन लगेव दं पार्टी आलादा जोंनि स्क्रिप्ट आलादा आबन बागै स्क्रिप्ट न मानन बागै अर कसा ताहिनाय दं आबो सांग बरन कबो हामबाय